नै हामफैया बिस्कुट फुजा खांनायखाय हाथाय गेसावलाय बस्थायसे खोमसिया खाख्रुब जाबाबो जायाबाबो बेनो बे बानलु संख्रि ओमफ्रायो मा होनो माबाखौ लाबो खाजि लगायगोन आङो हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो बादावलायनाय 뭐야 뭐 시원하게 됐는데 무슨 부리잖아 이니 뭐야 뭐 시원하게 됐는데 무슨 부리잖아 이니 죽어라 니네 थाङा भिडिअ खालामनो रेडि जागासिनो मा नायनो आरो Hello guys मा गाइसब्ला हिन्जावफ्रासो गाइसोनो हौवाफोर सोरबा गाइसोनो नामा हेलो एवरीवन नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव खनसे बरायग्रोनाय जाबाय दायो आङो रिल्स बानायनो नागिरदों रिल्सआनो जाहैबाय जोंहा पापन सारनि दा ट्रेनिं सोलिगासिनो दङ आरो मेडामनिखौ सिनायला नोंथांमोना नायनो हागोन भिडिअ खालामनाय समाव खनबेसे खालामनांगौ 100 बारनि बारा नांगौ दां दालागे दस बारानो जाबाय दां दस बार नङा आं माबासो बानायदों मा होनना बुङो बेखौ एडभार्टाइजसो बानायदों एडभार्टाइजआ मोजां बानायनांगौ ना नङाबा फैसाखौ जानला मोनला मोननो नागिरा मिथिबाय आच्छा नंगौ नामा रेडि स्टप रेडि गामियाव ओरैनो बेरायग्लांदों आरोना दसे नैबे सेंग्राफोर दङ जिरनानै नायनो हागोन नोंथांमोना फुरा बर' फिल्मनि एक्टर गोजा नैबे मेकानिक दाखुलेदार सिंगार बाबु खोमाखियावनो आयु जादों लोगोफोर जोंना सुटिंआ दिनै जाथ'वासै नै सिख्लाफोरा माने दिनै बिसिनि स्क्रिप्टखौ लिरथ'वाखैमोन आङो दे माबाफोर बुंगोन नामा बुंदो आरो बिदि लाजिबालाय बोरै सुटिं बानायनांगौ जाखो नै बिसोर गासिबो आंनि फिल्माव हाबजोबगोन आरोना मबाइलाव हाबजोबगोन बिसोर गासिबो इसोर मिनिनाया बोरै लाजिनाया दे बुंदो दे हा
माबा केमेरायाव नायनानै लाजिलाय बेना आंना लाजिथारा देलाय खनसे होनबावलाय दे खनसे होनबाव आयु हाथायाबो नै ना दानो 80 बोसोरनि बुरि बायदि गलायलायबाय गिनलाय देलाय हाथायखौ गिनलाय इसोर कलकातानि फाथो सेवनाय ट्राइपड गोदानजों दायो भिडिअ मोनसे बानायखांलायबाय हाम्फेया नै जि मोजां माबा जादों बियो मा जादोंथाय गैला जोब्बाय ए माबा माइब्रा ओंखाम नामा साहा लोंबावो नायला आथिं सोमावलायना हारसिं ओमफ्राय आंनो होबावाखै नोंलाय मानो नांगौ सिथाबलायनाय जाबावो ओंखाम जाना गैयाबा हाथाया सेवजोबथारबाय हनै माबायो औ नालाय गुमुमु गय जानानै जालायखो साम'लादायसो गावनाथ' साम'लादाय साम'लादायालाय साइसिनबावसो रुवाजोंसो मोननांगोन खोमा गिदिरा बिदिसो रुवाजोंसो मोननांगोन नोंनि हाथायखौ हिनलाय मालाय इसोरानो बिदि हरखाबायबा दानानै हायोबा साइज खालामना होदो नोङो खदालसो हाथायानो बायथाल हिनलाय सायाबो इसोर गोसोम नोंलाय मानो गाइखेर लायना होफैयाखै